जोंना आबसु आरो इउपिपिएलआ बिनि सायाव दाबि दैखाङाखै आरो बिथांमोना दैखांनायबो षड़यन्त्रखारिया जोंदि उदालगुरि लकसभा मोननो हायाखै बेनि मेइन षड़यन्त्रखारिया जाहैबाय आबसु आरो इउपिपिएल। आबसु आरो इउपिपिएलआनो बिनि मेइन षड़यन्त्रखारि नङाब्ला जोङो उदालगुरि लकसभाखौ मोनगौमोन। बिनि थाखाय दायनिगिरिया आबसु आरो इउपिपिएल रावबो नङा। उदालगुरि लकसभाखौदि जों मोननो हायाखै बिनि आसल दायनिगिरिया आबसु आरो इउपिपिएल। थांनाय 1 जुलाइनिफ्राय उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा क'क्राझाराथ' जाखाबाय उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै दाबि दैखांबोदों। 1 थारिखआव जोङो जात्रा खालामदों गसाइगावआव, बिनि उनाव मैया जोङो उदालगुरियाव खालामबाय, बिनि उनाव दिनै क'क्राझार आरो गाबोन चिराङाव जागोन, बिनि उनाव बिजनी, बिनि उनाव बाक्सा। उद्देश्यआ जाहैबाय उदालगुरि लकसभा जोंनो नांगौ। मानो होनोब्ला उदालगुरि लकसभाया 2007 सनाव जेब्ला डेलिमिटेसन कमिसना मोनसे ड्राफ्ट दिहुनदोंमोन बेवहाय उदालगुरि लकसभा हिसाबै ओंखारखादोंमोन। आरो जुक्तिया बेनो जोंहा सुक्ति 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जिथु सुक्ति जानाय बे सुक्तियाव स्पष्ट मोननाय लिरखानाय दंखायो जे जेब्ला आसामाव गोदानै डेलिमिटेसन जागोन लकसभायानो जा बा एसेम्ब्लियानो जा बेवहाय बिटिसि हिसाबै गोदानै उदालगुरि लकसभा मोननो हागोन होननानै। दा बे हिसाबै 2007आवबो ओंखारदोंमोन, खिन्थु दाखालिसो थांनाय 20 तारिख जुनाव जिथु गोदानै ड्राफ्ट ओंखारदों बेवहाय उदालगुरि लकसभा गैया। ओंखायनो जोङो दिनै दाबि दैखांदों जे जोंनो उदालगुरि लकसभा नांगौ। जोङो दरंनि लकसभाखौ जोंनो नाङा। दरं लकसभाखौ जोङो लकसभाजों जों थाफानो हाया। एक्सट्रायै बिटिसि सिङावनो बाक्सा, तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव, टंला, उदालगुरि आरो माजबाद 7टा समस्ति लानानै उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। मथथे दाखालि थांनाय डेलिमिटेसनाव दङ 6टा समस्तिखौ दरंआव हरनाय, खिन्थु जों बुंदों 6टा नङा 7टा बाक्साखौबो लाफानानै गोदानै माने उदालगुरि समस्ति जानांगौ होननानै लकसभा समस्ति जानांगौ। दा दुखुनांथाव खोथाया जाहैबाय जोंना आबसु आरो इउपिपिएलआ बिनि सायाव दाबि दैखाङाखै आरो बिथांमोना दैखांनायबो नङा। मानो होनोबा 20 तारिख जुनाव जिथु बे ड्राफ्टआ ओंखारो बिथांमोना बमासो गावदों, पार्टि जादों, हरसे थारला बमा गावदों, पार्टि जादों, बरायदों, जों जेरै लुबैदों बेबायदि जाजोब्बाय ओंखारबाय होननानै फुरथि खालामदों। दा बेवहाय जों बुजिनो हायो मेइन षड़यन्त्रखारिया जोंदि उदालगुरि लकसभा मोननो हायाखै बेनि मेइन षड़यन्त्रखारिया जाहैबाय आबसु आरो इउपिपिएल। आबसु आरो इउपिपिएलआनो बिनि मेइन षड़यन्त्रखारि नङाब्ला जोङो उदालगुरि लकसभाखौ मोनगौमोन। जोङो स्पष्ट बुंनो हायो इउपिपिएल आरो आबसुनि थाखायनो दिनै थांनाय 20 तारिख जुनाव उदालगुरि लकसभा जानानै ओंखारनांगौआ ओंखाराखै। बे 6टा समस्तिखौ दरंजों थाफानांगौसो होननानै बिथांमोना निस्सय दाबि दैखांदों, जायनि थाखाय जोङो उदालगुरि लकसभाखौ मोननो हायाखै। बिनि थाखाय दायनिगिरिया आबसु आरो इउपिपिएल रावबो नङा। उदालगुरि लकसभाखौदि जों मोननो हायाखै बिनि आसल दायनिगिरिया आबसु आरो इउपिपिएल नङा। 11 तारिखसिमाव माने अबजेक्सन आरो क्लेम बे तारिखआ 11 तारिखसिमाव बयबो होनो हागोन। बे अबजेक्सन आरो क्लेमनि डेडलाइन 11 तारिखसिमनि गेजेराव बयबो होजोबनांगौ। बे हिसाबै जोङो होगासिनो दङ। डिस्ट्रिक्ट वाइज गाबोनबो जों चिराङाव थांगोन, बिनि उनाव बिजनीयाव थांगोन आरो बेफोर जोबखांनायनि उनाव हयथ' हियारिंनि थाखाय सम्भब जुलाइ मासनि लास्ट उइकथिंजाय फैनो हागौ इलेक्सन कमिसना। जों ओरैनो मोनसे सर्सआव मोनदों, कनफार्म नङा। जेखिजाया जोङो नैबे जोंनि धरना खारजुखिफ्रा जोबखांजोबब्ला जोङो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि प्रतिनिधि लानानै दिल्लीयाव इलेक्सन कमिसनारनिसिम जोंनि दाबिखौ जोङो हेन्ड टु हेन्ड जोङो हैबावगोन। बेखिनि खोथायानो। नङा, बेहाय जोंनि गसाइगाव जिल्ला बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरनि भुल जादों। जोङो सिखार जादों, बिथांमोनाबो सिखार जादों, नंगौ भुल जाबाय होननानै बिथांमोनाबो सिखार जादों। आरो जोंबो बुंदों नोंथांमोना बे
उदालगुरि लक सभाखौ ST जानांगौ होननानै दाबि दैखांनायखौ उथायनानै लाफिननांगौ आरो गोदानै साबमिट खालामफिननांगौ होननानै जों बुंनायाव बिथांमोना मैया 1 थारिखआव गथायनाय मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामनानै 3 थारिखआव मैया गोदानै हैफिनदों। बेल' भुला भुल जों सिखार जादों, भुलखौ भुल होननानै जों सिखार जादों। खिन्थु आबसु आरो UPPL बादि नङा जोङो, बिथांमोना दिनैसिमबो सिखार जानाय नङा। उदालगुरि लक सभाखौ दि मोनाखै जोङो, बिथांमोना जे दरंजों थाफानांगौ होननानैसो बुंदों, बे खोथाखौ बिथांमोना सिखार जाया, थैनोबो सिखार जाया। आरो बिथांमोननि थाखायनो, बिथांमोननि षड़यन्त्रनि थाखायनो जोङो उदालगुरि लक सभाखौ जों मोनाखै। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।